Active worker Binakabe Mohonpur Institusi Diperkarakan Pride. Sontara Bromo Binakabe Mohonpur Institusi Diperkarakan Pride. Durga Bromo Binakabe Mohonpur Institusi Diperkarakan Pride. Bijoy Bromo Active worker Binakabe Mohonpur Institusi Diperkarakan Pride. Rima Bhutari Binakabe Mohonpur Institusi Diperkarakan Pride. Kamu Bhutari Binakabe Mohonpur Institusi Diperkarakan Pride. Moderator Bhutari Binakabe Mohonpur Institusi Diperkarakan Pride. Coba yang bawa tengah angin kita ini ngomong mengenai sebenarnya gaw hasil yang di Jawa Timur ini terkait biar bohong selain hala sabini bohong itu biar gaw ini susu selain apa itu gusuh biar selain dari tahun 2015 निफ्राय 2000 सिमाव लागै दिनै माने UDF नि हाला साबिनि बिजाथि दंमोन भगवान नार्जारि बिथाङा देरहालांबाय बिथाङा मा मावहैखो जोंनि ओनसोलनि जानानै मा मावखो देरहाखांनायनि उनाव मोखांखौनो खनसेबो नुवाखै धोरोमनि सुबुंफोरजों जेबो फारागथि लाखियालासिनो जिहेतु आङो गामि गामि हाबनानै हायोब्ला न'खर न'खर हाबनानै बिसोरनि समस्याफोरखौ जोङो मिथिनो जोङो नाजादों आङो नाजादों आरो सावरायदों बे हिसाबै दिनैहाय रायजो राजानिफ्राय मोनसे माने परिबर्तन मोनसे सोलायनाय नांगौ बेखौ नोजोर होनानै लोगोसेयै जोंनो मोजां सरकार होनांगौ गुड गभर्नेन्स होनांगौ बे थांखिजों रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोनायखौ नुनानै थांनाय बे 18 तारिख खालि जि जोङो नमिनेशन दाखिल खालामदोंमोन गैयाब्लाबो बेयाव आंनि समस्तिनिफ्राय 7,000निफ्रायबो बांसिन सुबुंफोरा बेवहाय बाहागो लाफैनायखौ नुनानै आं दिनै देरहानाया खाथां होननानै आं दिनै बुंनानै लायो 100% देरहाखाबाय होननानै आं दिनैहाय गावखौनो खोब गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफ्राबो दिनैहाय आंखौ बरायदों दिनैनि तारिखआव सरकार दानाया बे खाथां इउपिपिएल दल हान्जायानो सरकार जागोन गैयाब्लाबो जोङो 40टा समस्तिनि गेजेराव जोङो 28टा जोङो दिनै देरहानो हानायनि मोनसे लामायाव जोङो माने मोबिलाइज खालामनानै बा केम्पेइन खालामनानै जों दिनैहाय मोननो हानाय बा सेन्सास हिसाबै जों बेखौ मोननो हादों